थांनाय समबारखालि हराव आंनि दखानाव सिखाव हाबदोंमोन। दा बै सिखावखौ आङो आंनि दखानाव थानाय सीसी केमेरानि हेफाजाबजों बे सिखावखौ जोङो नागिरनानै मोननो हादों। बे नागिरनानै मोननायनि उनाव दा बिथांमोनखौ आयेनारि साजा होनो थाखाय आङो नैबे डिमाकुसि थानायाव आं एफआइआर होनो फैबाय। जों नुबाय दा थिं दुंहाव थासारिया सोमजिगासिनो दङ। नंगौ, आंनि दखानाव थांनाय समबाराव जादों। बिनि आगोलावबो जोंनि बे साखाथियावनो थानाय सासे बर' लाइमोन, बिथांनि दखानाबो मबाइलनि माबामोन, रिपेयारिं सेन्टार। बिथांनि दखानावबो हाबनानै सिखाव खालामदों। बिनि आगोलावबो मोनसे आरो मबाइल दखानावनो हाबबावनानै सिखाव खालामदों। बेहाय गोबां बुस्थु बिथांमोननिफ्रायबो लांदों। दा बेबायदि सानफा एफा सिखावनि अनजिमाया बांबाय थानायनि थाखाय बयबो रायजो राजाफोरा दुंहाव थासारि जाना दंखायो। सिखाव मोनबानो जेन बेखौ जानानैसो फोजोबगोन, बेबायदि जानायनि थाखाय मोनसे गासै रायजो राजायानो मोनसे एलार्ट मुडआव दङ। सिखाव मोनबानो जेन बेखौ नांगौ रोखोमनि शास्ति होनानै मोनसे आयेनारि साजा होगोन होननानै एसे थिरांथा लाना दंजोबो आरो गासैबो। सिखावखौ नोंथांमोना जिहेतु माने बे माबायदि हमनो हाखो? सिखावखौ जों हमनो हानायनि मेन कारना जाहैबाय जों सीसी फुटेज, बे बिथांमोनखौ सीसी फुटेजाव माबानो हादों। नाथाय सिखावा खिन्थु जोंनि लकेलनि मानसि नङामोन। बिथाङा जाहैबाय धुबुरीनिफ्राय बेहाय लेबार खामानि मावनो थाफैनाय। बे माबायाव जोङो बेखौ सिनायनो हायाखैमोन, खिन्थु सीसी फुटेजखौ जोङो बहुद सालि नायनानै बेखौ जोङो हमनो हादों आरो। बेहाय खिन्थु बे आं हारसिंनि बाथ्रा नङा, बेहाय डिमाकुसि ओनसोलनि गासै मेलेमजिबि प्लास आरो जोंनि लोगो लेवा प्लास जोंनि चेम्बार अफ कमार्सनि बिथांमोना सहाय खालामनानै बिथांमोनानो जेनेबा बे सिखावखौ हमनो थाखाय हाबाय आरो। बेनिफ्राय दायो बे जाथायाबो डिमाकुसि जिहेतु बुलायलायनाय जाबाय, माबायदि आखुखौ बेहाय माने धुबुरीखौ दं होननानै माबायदि? बेथ' आबसुनि बाथ्रा फैनोनो नाङा। आबसुआ बेहाय जेबो लोब्बा गैया। दा बेहाय गासै रायजो राजायानो बेखौ हमनानै लाना फैबाय सिखाव महरै गनायथि मोननायखाय। बेनिफ्राय बै मेन सिखावा बियो खिन्थु जोंनि लकेलनि नङामोन, बियो बाहेरनि। बेनिफ्राय बेहाय बेखौ सापर्ट खालामग्रा प्लास बेखौ लामा दिन्थिग्रा जोंनि लकेलनिनो सासे सिखाव मोनहादों। बिथांनि कमेन्ट्सनिफ्राय जोङो बेखौ मोनथिना मोन्दों। बिथाङा जोङो सोंलु फिननाय खालामनायाव बिथाङा बेखौ सिनायोना सिनाया होनना बुंनायाव, सिनायो मानो सिनाया जानो, गावनि लोगोखौलाय सिनायखागोन। बेबायदि माबानायाव बिनि नामा माबा दिप सरकार होननानै मिथिनो मोन्दों आरो दासिम। बेनिफ्राय दिप सरकारा बे लकेलनि? औ, लकेलनि। बियो 1 नं डिमाकुसिनि बासिन्दा आरो बियो थारमाने ओरैबायदि बिथांमोननि कमेन्टनिफ्राय जों मिथिनाय बायदिब्ला बियो गाइड होग्रा आरो। बेथ' जेनेबा मेन सिखावा बियो धुबुरीनिसो नालाय, बियो बे जायगानि बबेथिं हाबबा बबेथिं ओंखारो बिनि जेबो उदिस बिथाङा गैया। बै जिथु लकेल सिखाव, लकेल मानसि, बियो लामा दिन्थिनानै बेखौ होदों आरो। सिखावखौ जिहेतु रायजोफोरा बा नोंथांमोना लाना फैबाय, माबायदि बुलायनाय जाखो? बेयाव सिखावनि थासारिया बेहाय बारा जाबाय थानायखाय गासै रायजो राजायानो मोनसे बिराद जोबोद खम माबायाव रागा जोंनानै दंखायो। बे हिसाबै गासै रायजो राजायानो सिखावखौ मोनहाबाय होनना बुंनायलाय गासैबो लोब लोब ओंखारबोबाय। आरो बै समाव हरनि फ्राय 8:30 बाजियाव सिखावखौ सिनायथि मोननो हादों। बै समाव गासैबो दखान पहरफोरा बन्द' जाजोबनायलाय बयबो फ्रि जानानै सिखावखौ मोन्दों होननायखाय रायजो राजाजों लोगोसे दखानिफोराबो नायनो थांबाय। बेयावनो रायजो राजाफोरा जाय जि हागो साजाखौ होदों आरो। बेयाव खिन्थु माने बेथ' टटेलि नंखाय। बेयो जेब्लाबो जायाखै। बेहाय गासै रायजोफोरानो बेहाय माबानानै बेखौ सिखावखौ बुनाय जादों। बेहाय सोरबा आबसुनि सेंग्राफोरा बा गथ'फोरा बुदों, बेयो टटेलि नंखाय। आरो बिसोरथ' माने बुदों होननानै दिप सरकारा मा नंमारगौ नामा? बेथ' नंखाय। बेहाय रायजो राजाफोरा लामायावनो बेखौ मोननायखाय जाय जे हागो बेयाव लामायावनो बेखौ साजा होदों। बेयाव आबसु अफिसाव लांनानै बियो बुनाया बे टटेलि नंखाय। आरो बेहाय मोनसे दा ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जाबाय थादों। बेहाय लायनो आबसु अफिसाव लांनानै बुदों मादों, बे माबाया टटेलि नंखाय। आरो बेहाय आं मिथिनायाव सोरबा सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सना हाबनानै बेहाय जाथायखौ गिदिर खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थादों आरो नाजाबाय थादों। खिन्थु बियो टटेलि बियो आयेनारि भाबै बियो साजा मोननांगौ, जाय बिथां सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सन हाबनानै बे खामानिखौ मावबाय थादों। बेनिफ्राय आं बेखौनो आसा खालामोदि जि मोनसे फुटेज ओंखारदोंमोन, बे फुटेजखौ आङो
जोंनि साखाथि फाखाथि लोगोफोरनो प्लास आरो जोंनि चेम्बार अफ कमार्स माबायाव आङो बे फुटेजखौ हगारना होदोंमोन। बे रोखोमै सिखावखौ सिनायथि मोननो हादों। ओमफ्राय सिनायथि मोननानै उनाव सानाव सानसे नागिरनानै बिथांखौ जोङो मोनानि मथा मथि 8टा साराय 8टासोआव नागिरना मोन्दों। बै समाव दखानफोराबो बन्द' जाजोबखांबायमोन। बेनिफ्राय गासै पाब्लिकआ मोनसे सिखाव होनना बुंनायलाय मोनसे उट्राबल मोनसे माबायाव थासारिया जाना दंखायोमोन। ओमफ्राय दा बेयाव जों सिखाव होनना मोननायखाय दा बेहाय रायजोफोरा गासै ओंखारबोनानै सिखावखौ एसे सोंलु संला खालामनायाव एसे बुला बुसिबो जायो, बेहाय एसे जोखोम जायो। बेनिफ्राय जोङो थानासिम लाना फैनो सानदोंमोन, खिन्थु नाथाय बै समाव बै जाय माबा सिखावनि गारजेन हिसाबै दा बेहाय माबा कन्ट्रेक्टर माबा दङ, बिथाङा आंखौ खुथारै खावलायबाय निमाहा होनो थाखाय। बेनिफ्राय आं जिखिनि आंनि दखानाव बिथांमोना सिखावा आरो अनिस्थ' खालामदोंमोन, लुटमाट मा खालामदोंमोन, बिनि क्षतिपुरनखौ होगोन होननायखायलाय आङो एसां माबा खालामनाय जायासै, थानासिम लाना फैद्रायनाय जायासै। बेनिफ्राय जोङो बेखौ टाउन गेजेरावनो सावरायनानै एसे माबाखौ गुरै खालामनाय जाहैबाय आरो। नाथाय जों नुदों जिहेतु नैबे हाबाफारि मिथिनायावथ' बेहाय जेबो आबसुनि कर्मिया बेहाय लोब्बा गैया। बेयाव गासै डिमाकुसि ओनसोलाव सिखाव जाफ्लेबाय थानाय जाथायनि थाखाय गासै रायजो राजायानो मोनसे सांग्रांथि जाना दङ, जेन बारे बारे बेबायदि सिखावा जाबाय थाया। बेयाव मोनहानाय होननानै खोनानानै बयबो रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै बेहाय सिखावखौ एसे साजा होनाय जादों होननानै आं माबा नुदों आरो। बेथ' बिराद अमान्य खामानि, बियो मोजां खामानि जायाखै। बेहाय टटेलि डिमाकुसि आबसुआ बेहाय जेबो लोब्बा गैया। आं बेखिनिखौ दाथिहै बुंनो हायो आरो। बेहायफोरा बेखौ सिखावखौ हमनानै एसे साजा होनाय जादों। गोजोनथाव खौरां! क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।